साम'जों संनायसै लोगोफोर जोग्लावरि दं मानिमुनि दं उसुमै दङ सिंग्रि दङ नैबे दौस्रेम ओमफ्राय मैस्था बांगालबो दङ नोरसिं बिलाइ दङ ओमफ्राय मोखोना बिलाइबो दङ ओमफ्राय गंगार दुनियाबो दङ बाहाय गंगार दुनियाबो दङ ओमफ्राय बाहाय गोबां रोखोमनि मैगंफोर दङ बाहाय 10थासो दङ खोमा गोबांनो माने बिराद गोथाव जायो आरो दा साम'जों बेबायदि जोङो संनानै जायोबा आं साम' ओंख्रिबाथाय माने बिदि मैगंफोरजोंहाय एसे होनानै बिराद गोथाव मोनो आं संनो नोंसोरबो संनानै जानो हागोन लोगोफोर बेबायदिनो नै बिराद गोबां मैगं दङ बावहाय जोंहाथ' बारिफ्रावनो मोनखायो नालाय साम'जों संनायसै साम'आ माने बिदिजों संनानै जायोबा माने खारा आरोना एसेथ' मोनामखायोना साम'आ ओंखायनो आङो बिदिजों संनानै जानो बिराद मोजां मोनो लोगोफोर गोथाव जायो गोथाव जाथारबाय बिराद टेस्टि जाखायो